साफ्रोमखौबो जय मसीह होननानै खुलुमहरबाय आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों जि रादाबखौ नुयोब्ला नोंथांमोना गोबां बाथ्राखौ सोलोंनो हागोन आरो मोनसे गोदान बाथ्राखौ मोनथिगोन। आरो बे रादाबानो जागोन जोंनि ख्रिस्टियान फेमिलि, ख्रिस्टियान नखरनि जिथु धोन दौलत दङ, जि हा सम्पति दङ, बै हायाव हिन्दु धोरोमनि फोथायनायनि माखासे गोदो गोदायनि बेबायदि सम्पद ओंखारदों एबा नुजादों। देट मिन्स बुंनो थाङोब्ला बे जे हिन्दु धोरोमफोरा गोदो गोदाय जिखौ लानानै खुलुमदोंमोन, जि मुसुखाफोरखौ खुलुमदोंमोन, बै मुसुखाया बै ख्रिस्टियान नखरनि जिथु हा दङ, बै हायाव ओंखारदों आरो बेखौ लानानै गोबां दावराव जादों। आरो गोबां सुबुंफोर, गोबां हिन्दु फोथायनायनि सुबुंफोरा बै जायगायाव थांदों आरो बै अन्थाइखौ बिसोरो खुलुमहैदों। जि मुसुखा ओंखारदों बै मुसुखाखौ खुलुमहैदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बेबायदि रादाबखौ लानानै फैदों। दा बेवहाय नोंथांमोना भिजुवेल बे भिडिअखौ नोंथांमोना गावनि मेगनजों नायदो। बबे जायगायाव जादोंमोन, बहा जादों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ भिडिअनि जोबनाय फारसे आङो बुंहैगोन। नाथाय बिनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो लोगोसे सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ जोंनि लोगोफ्रा मोन्थिथों होननानै भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। अनजाग्रा प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो जि रादाबखौ नोंथांमोननो मोन्थिहोनो हास्थायदों बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनोसै। नोंथांमोना नायदो आरो जोबनायाव फंनैसो बुंनानै फोजोबहैगोन। तो वहीं भारत में मंदिर और मस्जिद को लेकर सदियों से विवाद चले आ रहे हैं। चाहे अयोध्या का बाबरी मस्जिद और राम मंदिर विवाद हो, या वाराणसी की ज्ञानवापी और मथुरा की शाही ईदगाह मस्जिद का विवाद हो। अयोध्या विवाद लगभग 200 सालों के बाद कोर्ट में सुलझा, तो काशी और मथुरा का मामला भी अभी भी कोर्ट में है। लेकिन इसी बीच एक खबर आती है केरल से। केरल के एक चर्च ने ऐसी नजीर पेश कर दी जिसकी चर्चा वहां से 2300 किलोमीटर दूर काशी में है, 2500 किलोमीटर दूर मथुरा की गलियों में। केरल के ईसाई बाहुल्य पलाई शहर में खेती की जमीन पर खुदाई के दौरान प्राचीन मंदिर के अवशेष मिले। ये उसी की तस्वीरें मैं दिखा रहा हूं आपको। यही अवशेष मिले वहां पर। जमीन थी चर्च की और बताया जा रहा है कि 100 साल पहले का यह मंदिर था जो नष्ट हो गया था। उसी मंदिर के सबूत सामने आ रहे हैं। लेकिन जिस चर्च की जमीन पर मंदिर के सबूत मिले, उस चर्च ने बड़ा दिल दिखाया। स्थानीय हिंदू संगठनों और चर्च के अधिकारियों के बीच चर्चा हुई और हिंदू को बिना किसी विवाद के, बिना किसी बहस के उस जमीन पर पूजा पाठ करने के लिए कहा गया। पहले यह जमीन एक ब्राह्मण परिवार के स्वामित्व में थी। वक्त बीता, जमीन कैथोलिक चर्च के पास आ गई। अब जबकि जमीन पर मंदिर होने के सबूत सामने आए, तो चर्च ने बिना देरी के हिंदू समाज को न सिर्फ कहा कि आप आइए यहां पर प्लीज पूजा पाठ कीजिए, बल्कि जमीन पर दावा छोड़ने को वो चर्च तैयार हो गया। केरल के चर्च के इस फैसले की चर्चा अब काशी की गलियों में भी हो रही है। ईसाई समुदाय की ये पहल एक नजीर है, लेकिन समस्या यहाँ आती है कि जो आसमानी किताब पे भरोसा रखते हैं और जो संविधान पे भरोसा रखते हैं। संविधान पे भरोसा रखने वाले तो आपसी भाईचारा निभा लेंगे, लेकिन आसमानी किताब पे भरोसा रखने वाले से ये उम्मीद नहीं की जा सकती। बहुत अच्छा है और मेरा मानना ये है कि बाकी और जो कम्युनिटी है जिनके साथ हम हिंदुओं का जो कॉन्फ्लिक्ट चल रहा है, उनको भी इसको अपनाना चाहिए। मुस्लिम समाज ने एक जगह बड़ा दिल दिखाया है। हर चीज पर अगर आप कहोगे बड़ा दिल दिखाओ, तो कुछ बड़ा दिल आप भी दिखाएंगे तो बेहतर होगा। बड़ा संदेश दिया हिंदुस्तान को भाईचारे के लिए, और मैं चाहूँगा ज्ञानवापी मंदिर को भी पूजा पाठ की अनुमति दे दे। वहाँ अवशेष मिलने की बात है, उससे ज्ञानवापी को कैसे जोड़ा जा सकता है? केरल के इस प्रकरण से सीख लेनी चाहिए और हमारे मंदिर जहाँ जहाँ चर्च के मस्जिदों के नीचे निकल रहे हैं, उन मंदिरों का अधिकार, सेवा पूजा का अधिकार हिंदुओं को सौंप देना चाहिए। तो केरल में चर्च की जमीन पर हिंदू धार्मिक अनुष्ठान की इजाजत दिए जाने और जमीन पर दावा छोड़ने की पहल को सांप्रदायिक सौहार्द के रूप में देखा जा रहा है। साथ ही चर्चा भी जोर पकड़ रही है कि क्या केरल का यह चर्च और केरल के चर्च का यह मॉडल देश के दूसरे हिस्सों में भी लागू होना चाहिए। इसकी वजह समझिए, देश में ऐसी कई जगहें हैं जहां धार्मिक स्थलों को लेकर हिंदू और मुस्लिम समाज के बीच कोर्ट में दशकों से लड़ाई चल रही है और ये
साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनानै रोखायै स्पष्टयै बुजिदों होननानै आङो आसा मिजिंथिदों। बेखौ आरोबाव दुनाय बुंफिनबाय थानांगौनि बाथ्रा गैलिया। अब्लाबो फंनैसो बुंनो नागिरदों। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय ख्रिस्टियान नखर। जि ख्रिस्टियान बिगोमा दङमोन बिनि हायाव हिन्दु फोथायनायनि माखासे मुसुखाफोरा ओंखारबोदों एबा ओंखारदों, जावनायाव मोनदों। दा बेयावखाय गोबां हिन्दु सुबुंफोरा बेयाव थांनानै खुलुमनाय सिबिनाय खालामहैदों आरो जोंनि जिथु ख्रिस्टियान जिसु ख्रिस्टखौ मोनथिनाय, बे जिसु ख्रिस्टखौ मोनथिनाय सुबुङा बाधा होआखै। बिथाङा खुलुमनाय सिबिनाय खालामनो थाखाय बे हाखौबो हगारनो थाखाय रेडि जानानै दङ। जेरावहाय मुसुखाखौ मोनदोंमोन, हिन्दु धोरोमनि देव देबिदाफोरनि जिथु खुलुमनाय सिबिनाय मुसुखा मोनदों, बे हाखौ बिथाङा हगारनोबो रेडि दङ। अनजाग्रा प्रियफोर, नंगौ जोङो मोनथिनो मोन्दों, खोनानो मोन्दों रादाबफोरनि गेजेरजों हिन्दु आरो मुस्लिमनि गेजेराव माखासे मस्जिदफोराव हिन्दुनि खुलुमनाय सिबिनायनि गोबां मुसुखाफोर दङ। बेखौ मस्जिदनि सिङाव फबना दोननाय जादों होननानै गोबां दावराव दावसि केस सोलिबाय थादों। 200 बोसोरनिफ्राय 100 बोसोरनिफ्राय बेबायदि केस जाबोगासिनो दङ। नाथाय दासिमबो माखासे केसफोरा सल्भ जायाखै। नाथाय जोंनि गेजेराव जि ख्रिस्टियान नखर जिथु हा दङ, बे हायाव जि हिन्दु फोथायनायनि मुसुखाया ओंखारबाय, ख्रिस्टियाना लोगो लोगोनो बेखौ एलाउड होबाय। नोंथांमोननि गोसो बायदि खुलुमनाय सिबिनाय खालामनो गोसोब्ला खालामनो हागौ। मानोना जोंहा बेफोरजों जेबो लोब्बा गैया, नङा होमब्ला? बे बाथ्राखौ बै ख्रिस्टियान सुबुङाबो बुजिदों आरो बुजिनाय लोगो लोगोनो बेखौ हगारनानै होदों। बे बिथांमोननि गोसोनि खोथा, खुलुमनाय सिबिनाय खालामो। अनजाग्रा प्रियफोर, जोंहा बेफोरजों जेबो लोब्बा गैया। बे बाथ्राखौ जोङो बेनि गेजेरजों मोनथिनो मोन्दों। बे जिसु ख्रिस्टनि बाख्नाय जानाय जाथों। मानोना साफ्रोमबो बेक्तिया जेब्ला जिसु ख्रिस्टखौ मोनो, जिसु ख्रिस्टखौ मोननाय साफ्रोमबो बेक्तिनियाव अननाया थायो। नाइबार्स, नुसुंसेयारिफोरखौ अननाय, खाथिनि सुबुंखौ अननाय, हेफाजाब होनाय। मानोना बियो बिथांमोननि फोथायनायनि बाथ्रा। बिथांमोननि फोथायनायखौ जों सेनानै लानो हाया, सेनानै लानांगौनिबो दरखार गैया। जेब्ला सैथो इसोरखौ बुजिगोन, सैथो जिसु ख्रिस्टखौ सिनाय मोनगोन, आत्मानिफ्राय जेब्ला सिनाय मोनगोन, जिउनिफ्राय जेब्ला सिनाय मोनगोन, अब्लाना अट'मेटिकेलि बै खुलुमनायफोरखौ नागारबोजोबनानै जिसु ख्रिस्टखौ खुलुमगोन। सोरखौबा ब्रा ब्रा खालामनानै, नांज्लाय खमज्लाय खालामनानै, केस काछारि गेलेनानै सोरखौबा जिसु ख्रिस्टखौ सिनाय मोनहोनो हाया। धोन दौलत होनानै जिसु ख्रिस्टखौ सिनाय मोनहोनो हाया। जिसु ख्रिस्टखौ सिनायो माब्ला? जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टनि बुंनाय बायदि सोलिगोन, जोंनि आखल आखुफोरा जिसु ख्रिस्टनि बायदि जाजोबगोन, अब्ला अट'मेटिक मानसिफ्रा जोंखौ नायनानै, नोंथांखौ नायनानै, आंखौ नायनानै, जों बयखौबो नायनानै जिसु ख्रिस्टनियाव फैगोन। बेखौनो बै हानि मालिकआ, जि केरेलायाव जानाय, जि जाथाया केरेलायाव जादों, बै केरेलायाव जानाय जि हानि बिगुमा ख्रिस्टियान नखर, बिथाङा बेखौनो मावदों। अननाय दिन्थिदों, नाइबार्स लाभ, नसुंसेयारिफोरखौ अननायखौ दिन्थिदों। अननाय थानायखायनो गावनि हाखौबो बियो हिन्दुफोरनो हगारना होनो हादों जे नोंसोर खुलुमनाय सिबिनाय खालामनो गोसोब्ला खालामदो होननानै। जोङो बेफोर गासै बाथ्राफोरखौ रादाबनि गेजेरजों मोननो हादों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोंबो जोंनि जिउआव बेखौ जों एप्लाइ खालामनो हायो जे जोंबो गुबुनखौ सहाय होनाय, मदद होनाय, बेखौ जोङो लानो नांगोन। अननायखौ, जिसु ख्रिस्टनि अननायखौ नांज्लाय खमज्लाय जुदि खालामनाय मोनब्ला, नङा बे हाया आंनि हा, आं होनाय नङा, आं होआ, बेखौ खुलुमनो सिबिनो होआ होननानै बुङोमोनब्ला हयथ' गोबां दावराव दावसि जागौमोन। माबोरै दावराव दावसि जागौमोन? बे जाहैबाय, बे हाया जुदिअ ख्रिस्टियाननि, नाथाय बिनि सिगाङाव सोरनिमोन? बे फैगौमोन। बेयाव गोदो पण्डितफोरा थायोमोन। पण्डितफोरा बेयाव हिन्दुनि देब देबिफोरखौ खुलुमोमोन। बेयावखायनो बे फोरमान हिसाबै बियो दङ। बियो परम्परा, गोदो गोदायनिफ्रायनो हिन्दुनि हा। दा बेवहाय बेखौ हगारनो गोनां जागौमोन। नाथाय बेसांखिनि थांनायनि सिगाङावनो ख्रिस्टियान सुबुङा इसोरखौ मोननायखाय, सिनाय मोननायखाय दलदै हगारनानै होखाबाय। खुलुमनाय सिबिनाय खालामफैनो हागोन, खालाम। प्रेज द लर्ड। इसोरनि बाख्नायनाय जाथों, बाख्नायजानाय जाथों। मानोना बेयाव जिसु ख्रिस्टनि अननाय, दया, अनुग्रहआनो ओंखारदों, नुजादों। जों साफ्रोमनियावबो बे थानो नांगौ। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे रादाबखौ मोननानै एसेब्लाबो, माबा मोनसेब्लाबो सोलोंदों, रोंदों, गियान मोनदों होननानै आङो फोथायदों। इयुननि समाव बेबायदिनो गोदान रादाबफोर, इसोरनि बोसोनफोरखौ लानानै फैसिगोन। दिनैनि थाखाय बेसोर दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड। हालेलुया। जय मसीह। थेंक इउ।